অপৰাধী কৰায়ত্ব কৰি উচিত শাস্তি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে। অন্যান্য দোষীসকলৰ ক্ষেত্ৰত অসম চৰকাৰৰ অসম পুলিচৰ যি তৎপৰতা কিন্তু এই মনীষা বড়োৰ হত্যাকাৰীৰ সন্দৰ্ভত সেই তৎপৰতা এতিয়ালৈকে দেখিবলৈ পোৱা নাই। গতিকে আমি মুখ্যমন্ত্ৰীৰ হস্তক্ষেপ ইয়াত বিচাৰিছোঁ আৰু আমাৰ স্থানীয় যি বিধায়ক বা মন্ত্ৰীসকল আছে তেওঁলোকৰো ভূমিকা সন্দেহজনক। গতিকে আমি ৰাইজে আজি ৰাজপথত ওলাই আহিবলগীয়া হৈছে। মনীষা বড়োৰ দৰে এগৰাকী ছোৱালীৰ যি জঘন্য ধৰ্ষণ বা হত্যা হৈছে, ইয়াত অসম চৰকাৰে এতিয়ালৈকে অপৰাধীক কৰায়ত্ব কৰিব নোৱাৰাটো অসমৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক। যি সময়ত অসম চৰকাৰে পুলিচ প্ৰশাসনৰ সংশোধনৰ কথা কৈ ৰিফৰ্মেশ্যনৰ কথা কৈ দম্ভালি মাৰে, সেই চৰকাৰৰ সেই পুলিচ প্ৰশাসনে এতিয়ালৈকে এজনী ছোৱালীৰ যি মানে ৰেপ এণ্ড মাৰ্ডাৰ কেছ এই মানে ক্ৰিমিনেলক এতিয়ালৈকে কৰায়ত্ব কৰাৰ সাহস কৰিব নোৱাৰাটো অতি ৰহস্যজনক আৰু দুৰ্ভাগ্যজনক কথা। दाननि थांनाय 13 खालाराव तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावबाय थानाय सासे बर' हिन्जावसा मनीषा बर'खौ सासे गुबुन हारिनि सेंग्रा देबासिस कर होनाय सेंग्राया थिउरियाया बे सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै इनायै बुथारदों। दिनै सानथाम बारलांबाय, थेवबो नाथाय बे थिउरियाखौ जिनाहारि खालामग्रा रेपिस्टखौ आसाम सरकार एबा आसाम पुलिसा दिनैसिमबो एरेस्ट खालामनो हायाखै। आरो बेखौ एरेस्ट खालामनांगौनि बेलायाव सनितपुर जिल्ला बेंगिरिनिफ्राय पुलिस नि गोजौ अफिसारफोर आरो लोगोसे आसाम सरकारा जिबायदि थाम थिम साखाफारा जानांगौमोन एबा राहा लानांगौमोन बेखौ लानाय जों नुवाखै। बबेखानि बेनि जायगानि एमएलए मन्त्रि बिथांमोननिबो सांग्रांथिखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोननि भूमिकायाबो सन्देहजनक। बेखौ नोजोर होनानै दिनै थेलामारा बरगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो राजा लामायाव होस्रिखावदों आरो जों दाबि खालामदों देबासिस कर मुंनि बे रेपिस्ट थामहिनबा मार्डारारखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो नांगौ बायदि साजा होनांगौ। आरो जों खोनानो मोन्दों बे रेपिस्टनि बिदाया सासे बजरं दलनि दैदेनगिरि, जायनि थाखाय बे दायनिगिरिखौ हमनायनि बेलायाव आसाम पुलिस आरो आसाम सरकारनिफ्राय जिबायदि बोलो बाहायनांगौमोन, जिबायदि सांग्रांथि माने आदब लानांगौमोन बेखौ लानाय जों नुनो मोनाखै। बेयाव जों खुद्रिसारदों आरो जोङो दाबि खालामदों 24 घन्टानि गेजेराव जुदि बे दायनिगिरिखौ हमनानै साजा होआब्ला जोङो आसाम सरकारनि फारसे थानाय जोंनि जि फोथायनाय, पुलिस प्रशासननि फारसे थानाय जोंनि जि फोथायनाय, बे फोथायनाया गोमालांगोन आरो जों रायजो राजाफ्रा आन्थोरजयै जासे बे दायनिगिरिखौ साजा हमनायनि बेलायाव जों हाबाफारि लाबाय थागोन। आरो बिनि उनाव थासारिया जुदि आउट अफ कन्ट्रल जायोब्ला बिनि दायनिगिरिया किन्तु आसाम सरकार आरो पुलिस प्रशासना जागोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पीकिंग कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।